थालिरनि दामा जाहैबाय थाइसेयावनो 100 थाखा। हाग्रामा महिलारि सारा आंनो आपेल थाइसेयावनो आंनो 1000 थाखा नांगौ। जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरि सानै गिबि हाग्रामा महिलारि सार, प्रमद बर' सार, बिसोर सानैखौ सुनो थाखाय दागा फारला नागिरनानै बा सेर फारला नागिरनानै आं मोनासै। बिनि थाखाय आं दिनै खुगाजोंसो बुंनांसिगोन प्रमद बर' सारनि अजना बेसेबां, हाग्रामा महिलारि सारनि अजना बेसेबां, बिथां सानैनि अजना बेसेबां, बेखौ आं दिनै रायजो राजानि खाथियाव आं खुगाजों फोरमायनानै होलांनोसै। চাকৰি তো মানে ঘুষ নোহাকে চাকৰি ইন্টাৰভিউ এটা লগে লগে 1 ঘণ্টা 2 ঘণ্টা পিছত কম্পিউটাৰত ৰিজাল্টটো দি দিয়ক। प्रमद बर' सारा मा बुंदोंमोन? 1 घन्टायावनो साख्रि, 1 घन्टायावनो रिजाल्ट, इन्टारभिउ हो 1 घन्टानि गेजेरावनो लोगो साख्रिनि रिजाल्ट। नाथाय 3 बोसोराव साबेसे बर' सेंग्राफोरखौ, साबेसे एक्स-एन-डि-बि फोरखौ, साबेसे आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय रायजो राजाफ्रा खस्थ' खालामबोनाय साबेसे बर' सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रियाव सोना होनो हादों? प्रमद बर'आ साबेसे साख्रियाव सोना होनो हादों? 1 घन्टाखौ बारहो। 3 बोसोराव साबेसे बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रियाव सोनानै होनो हाखो? বিটিআৰত বহি পেলাই আমেৰিকাৰ কাম একো কৰিব নোৱাৰো। মই বিটিআৰত বহি পেলাই মই তামিলনাডুৰ কাম কৰিব নোৱাৰো। এই বিটিআৰত থাকি পেলাই মই দিল্লীৰ কাম কৰিব নোৱাৰো। এই 6 মাহত মই মোৰ বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে কি কৰিব পাৰো সেটোকে মই ষ্টাডি কৰি আছো। बरिया प्रमद बर' सार बुंनाय खोथाया सैथो। दिल्लीयाव थानानै जुदि बिटिसि बिटिआरखौ सालायबाथ' जाफुंनाय नङा। आमेरिकायाव थानानै जुदि इन्डियाखौ सालायबाथ' जानाय नङा। अबेबा लन्डनाव थानानै आसामखौ सालायबाथ' जानाय नङा। नाथाय जों गिबि प्रमद बर' थानाय रङियानि न'आ आसामाव गोलैयो ना बिटिसि बिटिआराव गोलैयो? नाथाय बिटिसिनि सिमाया मोजाङै डिक्लेयार जायाखै, बेखौ जों गनायो। बिटिआरनि सिमाया माला डिक्लेयार होगोन? हयथ' प्रमद बर' थानाय रङियानि न'आ बिटिआरनि सिमा डिक्लेयार होयोबा हयथ' हाबनोबो हागौ। नाथाय सानजानि सिमा बारायनाय आरो खोला साहा सोनाब बे बिटिसि बिटिआरनि सिमा बारायनाया माला जागोन? दिनै प्रमद बर' बुंनाय खोथाया गासिबो सैथो। नाथाय दिनै प्रमद बर' सारा आसामाव दं ना बिटिसि बिटिआराव दं? प्रमद बर' थानाय न'आ, रङियानि थानाय न'आ आसामावसो दं ना बिटिसि बिटिआराव दं? बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोजाङै बिजिरनानै नायोबा, बेसेबां गुवारै बिजिरनानै नायोबा हयथ' गनायथाव राव। এপছু প্ৰেসিডেন্ট থাকোঁতে বড়ো ছাত্ৰ সন্থাত আপোনালোকে চাগে দেখিছে এনেকৈ এটা দিন নাই যিদিনা হাগ্ৰামাই মাইকত ওলাইছে আৰু মোক গালি পৰা নাই। আপোনালোকে এই বড়ো মাতে এই কিমান দিন প্ৰেছ মিট কৰিছে, প্ৰত্যেকটো প্ৰেছ মিটত মোক গালি পাৰিছে। প্ৰমোদ বড়ো চুৰ, প্ৰমোদ বড়ো ডকাইত, প্ৰমোদ বড়ো দালাল, সদায়। ময়ো মানে প্ৰেছাৰ কুকাৰত থকাৰ নিচিনা আছিলোঁ যোৱা 19 বছৰ। তাৰপিছত মই ভাবিছিলোঁ কি ময়ো আৰু নাই, এপছু প্ৰেছিডেণ্টৰ পৰা ওলালো, ময়ো যাই ক'ৰবাত ফিলিপাইন্স বাহিৰত অলপ 5 বছৰমান ভালকৈ থাকি অলপ কিতাপ চিতাপ পঢ়ি আৰু অলপ ডিগ্ৰী চিগ্ৰী লৈ আহি ভালকৈ কাম কৰিম সমাজত, ঘৰত নিজৰ। प्रमद बर' सारा जेब्ला आबसुनिफ्राय गावनि बिबाननिफ्राय जेब्ला ओंखारो अब्ला गाव सानदोंमोन गावनि गोसो गोरबोआव, आं बुंनायनिफ्राय गावनो स्पष्ट बुंखाबाय। नाथाय प्रमद बर'आ राजनितियाव थायालासिनो दिल्ली, आमेरिका, लन्डन सन्दन गुबुन कान्ट्रियाव थानानै धर्म गुरु जानानै जुदि फैनायमोनब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव बहुद बर'फ्रा उन्नति जागौमोन। प्रमद बर' सारा गुबुन देशाव थांनानै धर्म फुजारि सोलोंनानै बा धर्मनि ड्रेस गाननानै फैनायमोनब्ला 3 बोसोरनि बा 5 बोसोरनि उनाव बर' हारिया जोबोद उन्नति जागौमोन आरो सैथो बर' हारिया जागौमोन। दिनै प्रमद बर' सारा आबसुनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो दिनै राजनितिकआव हाबबाय, माखासे गुलाय गुजाया बारा जाबाय। नाथाय आबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो प्रमद बर' सारा दस्रा देशाव थांनानै धर्मनि माखासे धर्म बिजाब फरायनानै जुदि धर्मनि सायाव सोलोंनानै फैनायमोनबा, धर्मनि ड्रेस गाननानै जि गोमो गस्ला गोमो गाननानै जुदि फैनायमोनबा, खाफालाव फोथा गिदिर लानानै फैनायमोनबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोबोद
प्रमद बर' सारखौ सिबिगौमोन, फोथायगौमोन। जोंनि बर' समाजनि गेजेराव सासे धर्म गुरु नांगौ। जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे धर्म गुरु नांगौ। बेलेग कान्ट्रियाव सोलोंनानै फैनाय, नाथाय बे धर्म गुरुनि जाय सैथो बाबाया प्रमद बर'नि साइस बायसा आरो प्रमद बर'नि माखासे जिबायदि रोंगौथि बे साबसिन जागौमोन होननानै आङो आसा खालामो। नाथाय प्रमद बर'आ राजखान्थि हान्जायाव दिनै फैनानै बयजोंबो रायखुमा जानाय, बयजोंबो बखिजानाय, नाथाय आबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो धर्म गुरुनि माखासे खसाब गाननानै बेरायनाय मोनबा बर' हारिया खौसे जागौमोन होननानै आङो प्रमद बर' सारनिसिम आसा खालामहरो। সেইটো ফেচ কৰিম বুলি ৰাজনীতিত আহিছো। এবাৰ চাম, এবাৰৰ পৰা দুইবাৰ নিজিকিলেও কথা নাই, কিন্তু কামটো কৰিম বুলি ভাবিছো। खोनाखाबाय प्रमद बर' सारनि बुंनाय खोथाखौ। आरो एबार खेबसेखौ जेरैखि जाया खामानिखौ मावथारगोन। माब्रै मावगोन? गिथावना मावगोन, देरहागोन। इउपिपिएल सरकारा सोरखौबा सिगि सिगौ खालायनानै, सोरखौबा जोबथेसालियाव हरनानै, सोरखौबा माबा मोनसे खालायनानैबाबो सरकाराव फैगोना बे सियर। बे खोथाया थिगैनो दं। जेरैखि जाया बिजेपि सरकारनि आथिं हमनानै, जेरैखि जाया बिजेपि सरकारनि हेफाजाब लानानै सोरबा बर' समाजनि गेजेराव गावसोरनि हेंथा खालायोबा जोबथेसालिनि आलासि जानांगोन, नङाब्ला अराय समनि थाखाय जोबथा साजाखौ लानोबो गोनां जानो हागौ। नाथाय आं बेफोरखौ गुवारै बुङालासिनो आसामनि बेफारि हन्थानि प्रेसिडेन्टआ जाहैबाय हेमन्त बिश्व शर्मा सार। मैगं थाइगंनि दामखौ जाय सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ दामखौ बारायनांगौ खमायनांगौ बिथांमोननि आखायाव थायो। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव सानै खेथियक खेथिखौबो मावदों एखे। प्रमद बर' साराबो खेथिखौ एखे लोगो मावदों आरो हाग्रामा महिलारि साराबो एखे लोगो मावदों। थालिर खेथिखौ मावदों सानैबो, आपेल खेथिखौबो मावदों सानैबो। दिनै बिथांमोना सानैबो गुवाहाटियाव लाबोबायनो थालिरखौ फाननो। हाग्रामा महिलारि साराबो ट्राकसे लाबोबाय थालिरखौ फाननो, आरो प्रमद बर' साराबो थालिरखौ फाननो लाबोबाय ट्राकसे। नाथाय दिनै बेफारिफ्रा फैयाखै, दिनैहाय जागोन दाम बारायनाय, दाम खमायनाय। बे समाव हेमन्त बिश्व शर्मा सारा फैनानै गिबि सोंबाय बेसेबां होननानै हाग्रामा महिलारि सारनाव सोंबाय। हाग्रामा महिलारि सारा थालिरनि दामखौ ओरैबायदि बुंबाय, अरनो हाया, सोंदावनो हाया। थालिरनि दामा जाहैबाय थाइसेयावनो 100 थाखा। 100 थाखाबा थालिरनि दामा अब्ला बिदांसेयाव बेसेबां जागोन? ओरैबायदि रागा जोंबाय हेमन्त बिश्व शर्मा सारा। हेमन्त सारा थालिरनि दामखौ नों एसेबां बुंदोंबा नों पुलिसनि आलासि जानो ना नों सासे खेथियक जानो? थालिरखौ नों जानो ना नों लांफिननो ना नों पुलिसनो हरनो? बेबायदि समाव हाग्रामा महिलारि सारा लामा नागिरनानै मोनासै। दांसे थालिरखौ हारसिङै जाजोबनो हानाय नङा, आरो लांफिनबाबो आंहा माखासे गारि खरस दङ, माखासे आंहा खरस पाति खरस आरो थाफिनगोन। नांगौबा आं थालिरखौ दाम खमावनो फानना गालांसै। दाम गोसा बुंबाबो पुलिसनि माखासे दायनिगिरि जागोन, आरो दामखौ आङो जुदि बुंथारोबाबो आङो न' गोजानि आलासि जागोन। अब्ला हाग्रामा महिलारि सारा, दे सार बेसेबां नोङो बे दांसे थालिरखौ दामखौ होगोन? अब्ला हेमन्त सारा बुंबाय, नोङो बै गुदामाव बे थालिरखौ दोनना फैथां, आङो नोंनो लस जायै, लसबो जाया लाबबो जाया, आं नोंनो बे दामावनो हरगोन। अब्ला पुलिसनि आलासि जाजानो गिनानै, जोबथेसालिनि आलासि जाजानो गिनानै हाग्रामा महिलारि साराबो हेमन्त बिश्व शर्मा सार बुंनाय गुदामावनो थालिरखौ गासैखौबो हाननानै बा दोननानै फैबाय। प्रमद बर' सारनाव सोंलायबाय हेमन्त सारा, नोंथांनि थालिरनि दामालाय बेसेबां? थालिरनि दामखौ हाग्रामा महिलारि सारनि जि बुंनाय बे रावखौ खोनानानै प्रमद बर' सारा दामखौनो होखोलाबो खमायलाबो सारा जा बुङो बेनो जागोन दे। जिबायदि बुंबाय हाग्रामा महिलारि सारखौ, दामा थाइसेयावनो जुदि 100 थाखा जायोबा नोङो जेलाव थांनांगोन, नङाबा आं पुलिस लेंहरनोसै, नङाबा नों थालिर दांसेखौ जाजोबनांगोन पुलिसनि सिगाङाव, नङाबा नों थालिरखौ लानानै थांफिन। जिबायदि दम होबाय हाग्रामा महिलारि सारखौ, बिनि उनावथ' जिबायदि गोसोआव गिनाय फैबाय, बाब हाग्रामा महिलारि सारखौनो बेबायदि बुंबायबा
अब्ला आं मा बुंबावनो लोगो लोगो प्रमद बर' सारा एन्सार होबाय सारा अननानै जा होयो आं बेखौनो गनायनानै लासिगोन थिग दं बर'फोरनि खेथि आबाद मावनाया एखे गुदामावनो दंहैयो आरो सानसेखालि मा जालायबाय आपेल फाननो फैलायबाय हाग्रामा महिलारि साराबो आपेलखौ फाननो फैलायबाय आरो प्रमद बर' साराबो आपेलखौ फाननो फैलायबाय ओइदिनखालिबो बेफारि गैया ओइदिनखालिबो माखासे सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ आसामनि माखासे दाम दर बारायनाय खमायनायनि दिन बारायावसो लांफ्लांलायबाय ओइदिनखालिबो मा जाहैलायबाय हाग्रामा महिलारि सारनावनो गिबि गिबि सोंगोरबाय बुंबाय हाग्रामा महिलारि सारा आंनो आपेल थाइसेयावनो आंनो 1000 थाखा नांगौ बाब 1000 थाखा जुदि आपेल थाइसेयाव बायनो गोनां जायोबा गासैबो इन्डियानि मानसिफ्रानो आपेल थाइसेयाव 1000 बायनानै जाफेरनाय रेकर्ड गैया अब्ला सोमोनांबाय हेमन्त सारा आपेल थाइसेखौ जुदि 1000 बायनो गोनां जायोबा जाय मानसिया खेथि मावदों बे मानसिया फाग्लासो नामा फाग्लासो नामा हाग्रामा महिलारि सारखौ फाग्लासो नामा होननानै सानबाय आपेल थाइसेनि दामा जुदि 1000 जायोबा बेसेबां माहाजोन जागोन जाय मानसिया खेथि मावदों थाइसे आपेलनि दामानो जुदि 1000 जायोबा इन्डियानि जाय मानसिया खेथि मावदों आपेलखौ बे मानसिया जोबोद माहाजोन जागोन अब्ला बिथांखौ ओइदिनखालिबो सिगिलायबाय नोंथाङा जेलनि आलासि जानो ना ट्राकसे आपेलखौ नोंथाङा लांफिननो आं नै पुलिसनो फन हरनोसै बे समाव माखासे गावनि माखासे साननानै गोसोआव मोनदांबाय आरो जोबथेसालिनि आलासि जायोबा आं लासिं सिं जागोन होननानै मा खालायलायबाय सार नों बेसेबां होगोन थां बै गुदामाव दोनना फैथां नों फाग्ला जादों नामा आं पुलिस लेंहरगासिनो दं नों दिनैनिफ्राय जोबथेसालिनि आलासि जाहैदो बेबायदि समाव हाग्रामा महिलारि सारा हेमन्त सारखौ खावलायबाय आंथ' मालाबाबो खेथि आबादखौ मावबाबो आं फानफेराखै आंनि मेनेजार आंनि माखासे दाहोनाफ्रासो फानोमोन नाथाय आं दिनै आंनि खेथि आबादखौ आं दिनै फाननो फैदों बेबायदि समाव हेमन्त सारा मिनिबाय आंनि मेनेजारासो फानफैदोंमोन आरो माखासे आंनि मानसिफ्रासो फानफैदोंमोन बेबा बेसेबांनि फानदों हाग्रामा महिलारि साराबो सानफिनबाय आंथ' खुनु दिन बेफार मावफेराखै जाय बेफारिफोरनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ जुदि दाम दरखौ बुंबायबा आं गनायसिगोन अब्ला बेबायदि समाव हेमन्त सारनि बुंनाय रावखौनो हाग्रामा महिलारि सारा गनायनानै आरो एखे गुदामाव दोनहैलायबाय आरो ओइदिनखालिबो प्रमद बर' सारा गिनानै जेबो खोथाखौनो बुङासै दे सार नों जि बुंदों बेनो जागोन जि बुंदों बेनो जागोन दाना बेसेबां कुइन्टेल दंमोन ट्राकसेयाव आपेलखौबो सानासै खै पिस दंमोन बेसेबां अजन दंमोन सानैबो एखे अजननि मानसि जाहैबाय बिनि थाखायनो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव खामानि मावलांनो थाखाय सोरबा हाग्रामा महिलारि साराबो हेमन्त सारखौ बुंनो हानाय माखासे पावारा दंना गैला जोंहा माखासे सन्देह दं प्रमद बर' सारा जुदि जातिनि खामानि मावथारनो गोसो दंबाबो हेमन्त सारखौ खुथाब खुथाब बुङोबा गाबोननो बुंगोन आङो हाग्रामाखौ आं लाफिननोसै नोंथांनि जायगायाव अब्ला बेबायदि बुङोबा प्रमद बर' सारा गोसोआव गिखांनाय फैगोन आङो बाथ्रा बुंबानो जातिनि बा बर' हारिनि माखासे खोथा बुंबानो जुदि आंनि गादिया गोमागोनबा अब्ला आं मानो बुंनो आं स्रि थानाया मोजां जागोन बोरसिखौ दैयाव लोमहाबनानै दोनबाबो खानस्रिखौ जालांजोबो माब्रै जालाङो बोरसिया बर'फोरनि बोरसिया जाहैबाय बेयाव हाथायानो गैला बोरसिया हाथायानो गैला बिनि थाखाय दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे खामानि मावलांनो थाखाय हाग्रामा महिलारिया हेमन्त सारखौ बुंनो हानाय माखासे पावार दंना गैला जा माखासे सन्देह दं आरो माखासे जातिनि खामानि मावलांनो थाखाय प्रमद बर'आ बुङोबा नोंथाङा बेबायदि बुंबाय थायोबा गाबोन नोंथांनि सिटआ गोमासिगोन अब्ला बिथाङा माब्रै बुंगोन